खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। आं दिनै अमा फार्मनि भिडिअ लानानै फैदों। जोंहा फार्माव दिनै लिभारनि मुलि होनो नागिरदों अमाफोरनो। बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङावबो एसे दिन्थिलांनो होननानै सानबाय। बिदिब्ला नायफालांबाय थादो। आं लिभारनि मुलिखौ मा मुलि होयो ओमफ्राय माबायदि होयो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव एसे दिन्थिलांनोसै आरो। लोगोफोर, नै आं बे मुलिखौनो होयो, लिभारनि मुलि। बे गासैनोबो होजायो आरो अमानोल' नङा, बेयो लिभारनि मुलिया। नै अमानोल' नङा आरो मोसौनोबो होजायो, दाउफोरनोबो, बोरमाफोरनोबो, बयनोबो होजायो। बे भेटेनारि डक्टरफोरनियाव सोंबानो बेखौनो खिन्थागोन आरो बेनो लिभारनि मुलि। जोंहाबो बेखौनो होयो। आङो माने दाखालियो मोनसे आगोलनि भिडिअआवहाय आङो फिलौनि मुलि होनाय भिडिअ होदोंमोन। ओमफ्राय जाय दिन आं फिलौनि मुलि होदोंमोन नालाय, ओमफ्राय बेदिना आङो बे जाय दखानाव आङो फार्मासियावहा बायो, बेयावहा लिभारनि मुलिया गैयामोन नालाय, बेनिखाय आं देखायनो हायाखैमोन, लाबोनानै जोंहा अमानोबो होनो हायाखैमोन आरो। ओमफ्राय दायो मोनबोबाय आङो 1 सप्ता जाबाय आरो फिलौनि मुलि होनाया। ओमफ्राय दायो नै दिनै लिभारनि मुलिखौ होनो नागिरदों। फिलौनि मुलि होनायनि उनावहाय लिभारनि मुलिखौ होनांगौ आरो भेटेनारि डक्टरफोरानो बुङो लिभारनि मुलिखौ माने होबाला मोजां होननानै बुङो। बेनिखायनो जोंहा होदों। बेनिखायनो नोंथांमोननि सिगाङावबो आङो एसे दिन्थिनोसै होननानै भिडिअ खालामनाय जाबाय आरो। मुलिखौ फार्मासियावनो गोरलैयै मोननो हायो। नै जोंहा बे आदारखौनो होयो, पेकेटनि आदार, गद्रेज पिग फिट। ओमफ्राय बेबायदि मगजों सुयै सुयै होयो आरो जोंहा। नै दायो लिभारनि मुलिखौ अमाफोरनो बेबायदि खफासेल' होनांगौ आरो। ओमफ्राय सारा होगासिनो आरो दायो लिभारनि मुलिखौ। नायलांबाय थादो लोगोफोर। ओमफ्राय जोंहा दिनै लिभारनि बे मुलिखौ सिगाङावहा फिलौनि मुलि होनाय बे फिसा फिसा जोख्लि थिखांनायफोरनोल' होदों आरो, गिदिरफोरनो होआखै। मानो होनबा गिदिरफोरखौथ' फिलौनि मुलि होआखैना। आंनिया गिदिरफोराथ' प्रेगनेन्ट जाजोब्बाय नालाय, आं बेसोरनो होआखै आरो। लिभारनि मुलिखौ जोंहा सानफ्रोमबो होआ, फिलौनि मुलि होखांनायनि उनावल'सो होयो। दायो आङो देखायनोसै नै अमानो जोंहा माबायदि आदार होयो। बेबायदिनो आदार होयो आरो जोंहा गोरान गोरान होयो, बिदिनो जायो आरो अमाफोरा जोंहानिया। बे गिदिर गिदिर अमाफोरनो आङो, प्रेगनेन्ट जानाय अमाफोरनो आङो फुङावहा मगनै, ओमफ्राय आरो मोनायावहाय मगनै होयो आरो। माने सानसेयाव बिसोरो मासेया सानसेयावहा 2 किल' जायो आरो। बेबायदि आदारखौ गोरान गोरान जाखांनायनि उनावहाय आङो बिसोरनो दै होयो आरो। आं दै होनायखौ एसे दिन्थिदों, नायलांफा लोगोफोर। नै बेबायदि दै होयो आरो उनाव दै लोङो बिसोरो। जोंहानियाथ' बेबायदि टेप फिटिं नङा नालाय, आरो सादारन फार्मसो नालाय। ओमफ्राय बिनिखायनो आं बेबायदि आदारखौ जाखांनायनि उनावहा बेसोरनो दै होना होयो। मोजाङै दै लोङो बिसोरो गोरान गोरान आदार जाखांनायनि उनावहाय। सानफ्रोमबो बिसोरनो मोजां दै होनांगौ आरो। दैखौ दोनथुमनानै दोननाय लेथ्रा दैफोरखौ होनो नाङा। फार्म खुलिनोब्ला गोबां रां नांगौ, बेयो नंगौ, गोबां रां नांगौ। जुदि नोंहा आखायावहा फार्म बानायनो लुबैदों, ओमफ्राय आखायाव जुदि एसे रां दङब्ला, नै जोंहानि बायदिनो नुदोंना, जोंहानियाथ' माबायदि बेबायदिनो खालामनानै नोङो फार्मखौ स्टार्ट खालामनो हायो आरो। आं दिनै नै 2.5 बोसोर जाबाय बे फार्मखौ बानायनाया। बिदिनो बानायनो हायो आरो। ओमफ्राय आरो जुदि आखायावहा गेर रां दङब्ला पाक्काबाबो बानायनो हायो। पाक्कायावहा साफ साफाय खालामब्लागै मोजांसिन जायो आरो। ओमफ्राय आरो मोनसे खोथा, पाक्का बानायनायनि उनाव आरो राङा खम जानानै जुदि आदार एरि बायनो हायाब्ला खिन्थु माने एसे दिगदार जायो आरो। मानो होनबा अमायाथ' आदार जानानैसो देरगोन नालाय, आरो अमाया जुदि देरोब्ला मोजां ग्रथ जायोब्लासो फार्मा आवगायलांगोन ना, लाब जागोन बिदि आरो। मेनलि माने जाहोनाया, आदार जाहोनाया मोजांसिन जानांगौ आरो। टाइम मथे जाहोनांगोन। आरो जों दायो कमार्शियेल फिडफोरखौ जाहोनो हायोब्ला एसे ग्रथआ मोजांसिन जायो। बेनिखायनो जोंहा कमार्शियेल फिडखौनो जाहोदों।
गडरेज कम्पानिखौ नोंसोरथ' नुखाबाय, बेखौनो जाहोदों। ओमफ्राय आं बिदिनो भिडिअ लाबोबाय थागोन। आंहाथ' दायो अमा बिमाफोरा प्रेगनेन्ट जाजोब्बाय। प्रेगनेन्ट जाजोबनायनि उनावहा जेथिया फिसा जागोन नालाय, होमबानियाबो आङो नोंथांमोननि सिगाङावहा दिन्थिगोन होननानै सानदों। बेनि थाखायनो आङो दायो भिडिअ लाबोगासिनो दङ। लोगोफोर आरो सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदान नायदोंब्ला भिडिअखौ मोनबाय थानायनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो थुनानै ला। आं बेबायदि फारामनि बिखय आं जि एसे रोङो बेखौनो आं भिडिअनि गेजेरजों खिन्थानो होननानै आं भिडिअखौ खालामदों। बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो थुना ला। होमबानिया फैबाय थानाय आंनि भिडिअफोरखौ नटिफिकेसन मोनबाय थागोन। दायो जोंहा सारा ब्लिचिं पाउडार स्प्रे खालामबाय थादो, नुखाबाय नङा होमबा नोंथांमोना? जोंहा ब्लिचिं पाउडारखौ सप्तासेयावहाय खनसे सारनाय जायो। मानो होनब्ला जों साफ साफाय खालामबाय थाब्लाबो माखासे नुनो मोनि बिजानु थायो नालाय, बिनिखायनो ब्लिचिं पाउडारखौ सारनो नांगौ। आरो बेमार आजारनिफ्रायबो ब्लिचिं पाउडारखौ सारबाय थायोब्ला बारग'नो हायो। जोंहा ब्लिचिं पाउडारबो सारो, ओमफ्राय आरो गेजेर गेजेर फेनेलबो सारो आरो खोरा फेनेलखौ मानो थाखाय सारो, जोंहानिया बे फारामा औवा बारि खाथियावसो जाबाय नालाय, ओमफ्राय औवानिफ्रायथ' माखासे जिबौफोर फैनो चान्स थायो नालाय, ओमफ्राय बै जिबौफोरखौ फाया जाथो होननानै जोङो बै खोरा औवानि खोरा जोङो फेनेल सारनानै होयो आरो। दायो अमाफोरा आदार होखांबाय नालाय, आदार जाखांनानै सिरि सिरि जाजोब्बाय आरो बेबायदि समावहा ब्लिचिं पाउडारफोरखौ सारनो नांगौ, होमबानिया अमाफोरा खस्थ' मोना। दायो जोंहा सारनि ब्लिचिं पाउडार सारनाया जोब्बाय। आं बेखिनियावनो आंनि भिडिअखौ दोनथ'नोसै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों लोगो मोनगोन लोगोफोर। आरो बयखौबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ।